मोनदों बेयाव गाहाय आसारियाबो दङ गाहाय आसारि दङ बे गाहाय आसारिखौ जोङो आरजनि सिगां सिगां लोगो मोननो हादों नैबे समाव आरो बिथांनिफ्राय जों माखासे खोथाखौ जोङो सोंनो नागिरदों अन्नानै नोंथाङा नोंथांनि मुंखौ बुंगोन नामा खुलुमबाय आंनि मुङा बानेस्वर बर' बानेस्वर बर' बे समाव नोंथांमोना बे फुंबिलि समाव दा मा खामानिनि थाखाय मा फारिनि थाखाय आवगायगासिनो दं दा जोंनि बे थानसालिखौ दिनै 50 बोसोरनि सनाथि मायथाइ खुंथायनि 50 बोसोर होनबा नोंथांमोननि इस्टाब्लिश इयारा गायसननाय मायथाइया 1972 मायथाइ बेनिफ्राय फैयै फैयै दिनैहाय नैबेयाव गल्डेन जुबलि इयार 50 बोसोर आबुं जानायनि दिनैहाय गल्डेन जुबलि इयाराव थामथि साननि हाबाफारि दिनै जोबगोन नामा दिनै जोबगोन दिनै गेवलां मेल दं बाहाय नुनो मोन्दों बिथांमोना गेवलां मेल जोंहा बारा रायलायनायनि सम गैया गथिखे बिथांमोना माने बायदिसिना बावथाय बावनायनि जि फाथालि बनाय बा बायदिसिना हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं नोंथाङा गाहाय गोथार हिसाबै जों मिथिनो लुबैदों जों गोदान जोलैनि मानसि हिसाबै बे जिथु गाहाय जिथु नैबे गेजेराव होनाय जादों बेखौ मा बिथा बुंनाय जायो नैबेखौ नैबे बिथाखौ मा बुङो जोंनि आफा इसोर बोराइ बाथौनि आफा इसोर बोराइ बाथौनि गिबि आচ্ছা बिनि उनावहाय नैबेहाय खांख्ला थुदों सारि सारि बैसोमा थालि होनना बुङो बेहाय 19 जरा जोंहा 19 जरा थायो सोर सोरखौ फुजिनाय जायो बेवहाय जों 19 जरा गुरु दङ जोंहा ओरैनो 19 गुरु बिथांमोननि मुंखौ एसे रायखांनो हागोन नामा 19 जरा बेयाव मुंखौल' अरायथा गोथारिया बिथांमोनखौ बावो बिथांमोनानो जाबाय सिबराय सिबुरै मोनसिं सिंबुराय मोनसिं सिंबुरै इहु बुराय हाफाव बुराय खैरा बुराय एमाव बुराय जोंनि बे 19 जरा बेबादिनो गुरु दङ जोंनि 19 जरा गुरु दं बिथांमोनखौ जोङो गोसोखांथि हिसाबै बेवहाय मोनसे फाथालि बनानै एबा सिबिनाय जायो जोंनि खांख्ला थुनानै जों बिथांमोनखौ सिबिनाय बावथायनाय होनाय जायो आच्ছা ओजोंहाय जों नुनो मोन्दों ओजोंहाय खोला नङा होमबा बैहाय खोला बारा जा होननानै बुङोब्ला जों सोरबा बुङो आं अबयसे बारा मोजाङै मिथिया नाथाय हाग्रानि मोदाय होननानै बुंदों नामा बेखौ ना नङा बे जाबाय जोंनि आफा इसोर बोराइ बाथौआ गिबि सोरजिजेननाय हा दै बार अर अख्रां मोनबा बिनिनो राजा मोजां मोनबाय बाथ्राखौ खोनानानै जोंहा आरोहाय दंबायो जाय गाहाय जोंनि फाथालि 18 जरा माबानि उनावहाय ओजोंहाय दङ मोनसे फाथालि बनाय दङ बेखौ मा बुंनाय जादों जा गोथारि नैबे साहा थानाय जि फाथालि बेखौ मा बुंनाय जादों जोंहा गाहाय गोथारिया बुंगोन बै 19 जरा गुरुफोरनिनो बिथाङाबो मोनसे माइनाव बोराइ जोंनि माने आगु गुरु हिसाबै जों बेवहाय माइनाव गुबैयै माइनाव बुरै बिथांमोनखौ बेहाय माने फाथालि बहायनानै बिथांमोनखौ बावथायखौ होनाय जायो जोबोर मोजां मोनबाय गोदान गोदान बाथ्रा जों मिथिनो हादों जोंनि बाथौनि जोंनि रिसार्च खालामनो गोनां जोंनि सान्थौनि बाथ्रा जों बिथांमोननिफ्राय एसेबाबो मिथिनो मोनबाय जों इयुनावहाय बिथांमोनखौ आरो लोगो मोनगोन फिन आरो मोनसे दंबायो जोंहा मिथिनो गोनां गाहाय गोथारि नोंथाङा एसे आवगायबोदो एसेयावनो दिनैहाय जिहेतु गल्डेन जुबलि मोनसे जुथुमा जागासिनो दङ जों बारा गोबाव समय लानो नागिराखै
जों दि नुनो मोन्दों बेवहाय गुबैयै जे गाहाय मन्दिरनि उन साइडआव सानजाथिंजाय सिजौ गायना दोननाय जादों एक्सुवेलि गुबुन जायगायाव गुबुन गुबुन मन्दिर आरो गुबुन गुबुन थानसालिफोरखौ नुयो नाथाय बिथांमोननि जे सिना खना जे मन्दिर बे मन्दिराव मोनसे बिखेक साइन्टिफिकेलि बेखौ बानायनाय जादों होननानै जों मिथिनो मोनो बेखौ एसेबो नेचार साइडआव बाहेराव अख्रांनि बे मिथिंगानि गेजेराव बेखौ लाखिनाय जादों मन्दिरनि थिग खाथियाव सानजाथिंजाय बिनि बागै जोंहा गाहाय दौरिया फंनै खोथा जोंनो एसे फोरमायना होगोन गाहाय दौरि दा जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि जिथु गुबै मोनसे गोहो मोनबा गोहो बे मोनबा गोहो गोरा सिजु दंफां बे सिजु दंफांखौ जोंनि धोरोमनि मोनसे जोंनि सिबिग्रा बाथौआरिफ्रा बे सिजु दंफांखौनो जोंनि गुरु मानिनानै जों बेयावहा मोनसे आलारि बाथि बायदि बावथाय होनानै जों बिथांनोबो एसे मान बावनाय जायो आरो जों बिथांनि बे बिथाखौ बायदि लाखिनायखौ जों मिथिना मोनो जे बे सिजु दंफाङा मिथिंगाजों गोरोबनो थाखाय जिहेथु जोंनि बे सिजौ बिफाङा मोनसे बिफां मिथिंगानि मोनसे सोरजि बेनिखायनो बे मिथिंगानि सान्दुं अखा बार मोननो नांगोन बेनिखायनो मन्दिर सिङाव थायोबा निस्सय बे सिजौ बिफाङा एसे लोरबां जागोन होननानै साननाय जादों गतिके बेवहाय मोजाङै साइन्टिफिकेलि बेखौ गायसननानै दोननाय जों नुनो मोन्दों बेवहाय बेनिखायनो जोबोद जोङो मोनसे साइन्टिफिक प्रसेसजों बेवहाय सिबिनाय जायो होननानै जों मिथिना मोन्दों नोंथांनि मुंखौ फिन खनसे जों मिथिनो लुबैयो खुलुमबाय बेनि नोंथाङा बानेस्वर बर' बेनि नोंथाङा गाहाय आसारि अरायथा दौरि बिबानखौ बानस'नांगौ जोंनिफ्राय खुलुमनाय थाबाय जोंनि बाथौ बोराइ थानसालियाव नोंथांखौ जोङो खुलुमनायखौ बावबाय जोंहा दङ बेवहायनो फैनो हादों गंगाधर रामसियारि नोंथांनिफ्राय फंनै बाथ्रा मिथिनो मोननानै जों जोबोर गोजोनबाय इयुनावहाय जोंनि बे मन्दिरा जोंनि बाथौ थानसालिया आरो जोंनि बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारनो हाथों आरो जोंनि बे सेना खनानि जे मन्दिरा इयुनहालागै माने मोनसे जारिमिनखौ लाखिनानै दोननो हाथों जोंखांथों बेखौ जों मिजिंथिबाय खुलुमबाय जोङो दा नैबे सेना खना जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव जोंनि गाहाय गोथारि बिथांजों दान्दिसे मोगा मोगि लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों बेनिखायनो जोङो दा नैबेहाय जों गल्डेन जुबलि इयारखौ नायनो फैदोंमोन लोगोसे बिथांजों डाइरेक्टलि जोङो फैनानै बिथांजों जों गोबां बाथ्रा मिथिदों